साफ्रोमखौबो बिटिआरनि बस स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोदों। नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे रादाब होनो नागिरदों। बे जाहैबाय मा बर'फोरनि गेजेराव आं सिगाङावबो होनबोदों गोबां बिथिङावनो जौगासारबाय, गोबां गेलेनाय आयदाफ्रावनो जौगानो हानाय जाबाय। थिग बिदिनो दिनै जों मोनदों इम्फल मणिपुराव जानाय मा खेल' इन्डिया माने खेल' इन्डिया अमेन उसु माने लिगआव जोंनि आसामनिफ्राय आसाम उसु माने एस'सिएशननिफ्राय लांदोंमोन, थांदोंमोन आरो गेलेहैदोंमोन। दा बेवहाय गोबां माखासे बर' सुबुंफ्रा देरहासार जाबोनो हादों आरो बेवहाय गल्ड मेडेलनिफ्राय लानानै सिलभार, ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। बिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो बिथांनिसिम आं गिबियावनो कंग्रेचुलेसन आं जासिग्रोदों जाय बिथांमोना देरहानानै फैनो हादों। बिथांमोना जाहैबाय मा फार्स्टआवनो आं मोनगोन जे मा उदांस्रि ब्रह्म, बिथाङा 33 केजिआव गेलेदोंमोन। बेवहाय बिथाङा गल्ड मेडेल देरहानो हादों। आं फट'खौ साइडआव होनानै होदों। आरो बिनि उनाव जोङो मोनबावदों बे मा ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हादों बे रिंकुमनि ब्रह्मआ। आरो बिनि उनाव जों मोनबावदों ईशा ब्रह्म, बिथाङाबो ब्रन्ज मोनदों। बियो ग्रुप बिनिफ्राय बिथाङाबो गेलेदोंमन। आरो बिनिफ्राय दङ जोंहा जनिला ब्रह्म, बिबो ब्रन्ज मेडेल मोननो हादों ग्रुप एआव। ओमफ्राय बिनि उनाव दङ जोंहा रनजिला दैमारि, बिथाङा सिलभार मोननो हादों। बिथाङा अपसनेलाव गेलेदोंमोन। दा बिथांमोनहा जेनिखि बै 22 आरो 25 जेनिखि नभेम्बरावहाय जे इम्फलाव खुंजादोंमोन जे मा खेल' इन्डिया अमेन्स उसु लिगआव, बे लिगआव बिथांमोना आसामनि उसु एस'सिएशननिफ्राय थांदोंमोन। बिथांमोना थांनानै जानानै गेलेहैदोंमोन आरो बेयाव गेलेनानै बिथांमोना माने मेडेल लाबोनो हाजोबदोंमोन। स' बेनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बर'नि अनगायैबो बावहाय गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठिफ्रा देरहादों, खिन्थु बिनि गेजेराव जोंनि बर'फ्रा गोबांथार देरहाबोनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बिनि गेजेराव गल्ड मेडेल मोननायखौबो जों मोननो हादों। आरो फिन बुंबावदों आङो गल्ड मेडेल मोनग्राया जाबाय मा उदांस्रि ब्रह्म, बिथाङा 33 केजिआव गेलेदोंमोन। आरो रिंकुमनि ब्रह्मआ जाहैबाय ग्रुप बिआव, बिथाङा ब्रन्ज मोनदों। ईशा ब्रह्म, बिथाङाबो ब्रन्ज मोनदों ग्रुप बिनिफ्राय। जनिला ब्रह्म, बिथाङाबो ब्रन्ज मोनदों ग्रुप एनिफ्राय। ओमफ्राय रनजिला दैमारि, बिथाङा सिलभार मोनदों, बिथाङा अपसनेलाव गेलेदोंमोन। स' बेबायदिनो जोंनि बर'फ्रा बेफोरबायदिनो गुबुन गुबुन बिथिङाव जौगाबाय थायोबा जों बिराद गोजोननाय मोनो, एबा जोंनि हारिनि थाखायनो बे जोबोद देरगाथाव बाथ्रा जानानै फैयो। ओंखायनो आङो बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन जासिदों। बिनानावमोनहा आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन गेलेलांबाय थानो हाथों, इयुनाव मोजां सासे राफोद गेलेगिरि जानो हाथों, नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो हाहैथों आरो बिनिफ्राय जोंनि बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो हाथों बे गेलेनायनि गेजेरजों। बेखिनिखौ आं मिजिंथिबाय आरो आं इसोरनाव आर'ज गाबदों जे बिनानावमोननि जेनाखि गेलेनाय मोजां देहा लानानै, गाहाम देहा लानानै साक्सेस जानो हाथों, बर' हारिखौ नाम लाखिलांनो हाथों एबा खालामनानै दोननो हाथों। बे बिनानावमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय, जाय बिनानावमोनहा मेडेल देरहानानै न'सिम फैफिननो हादों। स' दिनै आं बेखिनि रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव बे बिटिआरनि पस्टनि गेजेरजों नोंथांमोननो होनाय जाबाय। स' थेंक इउ लोगोफोर, थेंक इउ।